नेटानो गैया खासि दंखायोलै हानखानो हाया सोरां बारां गयबो हानबावनांगौसो खोमा हानद्रायनोसै आरो बबेनिया मोजां जागोन नालेंखरा इयाव दंना गैया हाना र' थाइसे बे गोरान गाननाया गोथांखौलाय मानो मन'सुवा खाया खोमा इयो Halo Agaiman
हेलौ आगैमोन सोरबाफोर दं नामा? हा नैथिंखौबो हान इनिया गेसाव गोजामोन मैया हाननाया मैया हाननाया कोई नहीं है अब तो चला गया रावबो गैया हेलौ आगैमोन अनलाइन दङना गैला रावबो गैला आंना मा जाबावगोन नेटानो प्रब्लेम कमेन्ट हरदो आगैमोन कमेन्ट ना कमेन्टआ मायबा जाना थाखो कमेन्ट फैलासं कमेन्टआनो फैलासं मा कमेन्ट फैयाखै होनना बुंदों आरो मायाव मायाव रावबो फैला दहायनो थांजोब्बाय हें जानाय नेटानो प्रब्लेम ना नेटानो गिदिंगासिनो दं हरथ'आबो फैयाखै माबा जाबाय खोमा कमेन्टआनो जालासं बाबो गाबदो मानो कमेन्टआनो नुजाफैला सखन मा जाखो आंना ना कमेन्ट हरखायाखैसो ना कमेन्टआनो नुजाफैला दिनै आगैमोन कमेन्ट खालामाखैब्ला खालामनाय मानो इदि जाखो आंना कमेन्टआनो श' जाफैयाखै हेलौ आगैमोन अनलाइन दङब्ला अननानै कमेन्ट खालामनाय कमेन्टआ श' जाफैयाखै आरोना आंनाव माबाफोरसो थुफ्लांबाय नामा आङो कमेन्टआनो श' जाफैयाखै ना कमेन्ट हरखायाखैसो
गोदानसो अमाया बाराद्राय गोलाव जादों दे दिरुङा ओइ बे खुन्थायाव हेबो दिरुङा बाराद्राय गोलाव जादों गैला जाला कमलाया हरदोंबाबो सजा फैयाखै मबाइलानो हें जाबाय थायो नालाय